नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आइलड नार्जारिनि चेनेलाव मोननैसो फिसा भिडिअ लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय जोंहा न'खराव माने न' मिस्ट्रि मावदों नालाय दा बेनि ओंख्रि संदों। नै जोंहा हिन्जावा बिराद मावनानै दिनै मा ओंख्रि संखो हिन्जाव अननानै खिथाहरदो दे। ओरैहाय मुला मैद्रुजों अमा बेदरजों दालि जहल ना फ्राय ओमफ्राय सबाय बिमा एवनाय ओमफ्राय सेना भाजा बानलु गोरान एवनाय ओमफ्राय नैबे ओंखाम बिराद संदां दिनै। जोंहा न'खौ बानायहांबाय लोगोफोर। नै बे जाहैबाय साहाजों दा बेखौ हानायजों आरो ओरैहाय जा नेक्स्टआव दंबावो सानजाजोंहाय लोगोफोर। जों दायो नै ओंखाम जासिगोन लोगोफोर। जोंहा न' मिस्ट्रिफा नै बेनो लोगोफोर। नायलांदो मा ओंख्रि नै नाबो बेदरबो सबाय बिमाबो सेना एवनाय। जोंहा लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै बिदिनो साबस्क्राइब खालामना होदो, लोगोफोरनो शेयार खालामदो। आं दायो लोगोफोरनो माने नैबे न'खौ सुगासिनो। थारमाने गोबां माने बेबायदिनो न'आ मैला जादोंमोन नालाय लोगोफोर। दा जोंहा बानायहांबाय। देनां रं फुनबा नोंथांमोननि गेजेराव खेबनानै हगारबावगोन। नोंथांमोना नेनानै थादो। लासै लासैनो जों बानायगासिनो। दा इसिबां माने जोंहा डेभेलपबो गैया नालाय लोगोफोर। बेटारि गारि सालायनानै जानायखाय लोगोफोर जों सानफा एफा हाजिरा दोनथुमनानैसो जों दायो बे न'खौ बानायदों लोगोफोर। दा जोंहा बेबादिनो सानफा एफा नङाबानो जेबो उफाय गैया। दा नै लोगोफोर बेखौनो फाहामनानै बावनो उन्दुथ'नाय जायो। बेनो जाहैबाय जोंहा गेस रुम लोगोफोर, माने ओंखाम संग्रा आरोना। जों बर'नि ओंखाम संग्रा होनो। बिदिनो बैयाव गेस दोनग्रा थाहैबाय आरो नैरैहाय रेड बानायगोन। आरो नैबे जाहैबाय खामसालि लोगोफोर। नै जोंहा हिन्जावा नै माने फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय मैगं सायदों। नैबे जाहैबाय नै सानजाहा। दा बेखौ हाबासो गोसोआ एसे मोजां मोनगोन आं लोगोफोर। दा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोमोन लोगोफोर।